जिसुआ बाखनाय जाथों गोथार जिउआ बाखनाय जाथों हालेलुया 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 अन्दाग्रा गासै आइ आफानि बिदा फंबायफोर जोङो गोसो गाबफिननायनि गेजेरजों जिउआव माबायदि इसोरनि अनजालु आरो अनजालि फिसाफोर जानो हायो गोसो गाबफिननाया साफ्रोमनि थाखाय गोनांथार सासे पापिया बेबो गोसो गाबफिननो नांगोन सासे धोरोमियाबो बेबो गोसो गाबफिनो अन्दायगाफोर गोसो गाबफिननायजों धोरोमिया जायो धोरोमिया जाबाय होननानै आरो जोङो पाप मावा बे नङा धोरोमियाफ्राबो मानसि जानायलाय मालाबा पाप मावो नाथाय बिसोरो इसोरनि खाथियाव अरायसम गुरै गुरै थानो थाखाय गोसो गाबफिननायजों बिसोरो इसोरनि बोरखौ नाजावफिनो दा बेनिखायनो अन्दायगाफोर गितफोरनि थामजिनै बालाबनि 5 सिरियाव जोंखौ इसोरनि बोसोना मा फोरमायदों नाथाय आङो जेब्ला गावनि पापखौ सिखमा जासे आंनि इनाय मानिखौ नुजाहोजेनबाय आरो आङो बुंबाय आङो फोरबोनि गावनि आयेन बारसिनायफोरखौ सिमान लानि अब्ला नोङो आंनि पापनि दायखौ खेमा होगोन हालेलुया जिसुआ बाखनाय जाथों गोथार बाइबेला गितफोरनि थामजिनै बालाबनि 5 सिरियाव जोंखौ मा फोरमायदों अन्दायगाफोर नाथाय आङो जेब्ला गावनि पापखौ लाखोमाया जासे आंनि इनाय मानिखौ नुजाहोजेनबाय जेब्ला अन्दायगाफोर जेब्ला आङो सिमान लायो अब्ला आंनि पापफोरखौ आङो नुजाहोजेनबाय जेब्ला भावथिनाया जेब्ला जौस्राङाव जेब्ला बिसोरो गावसोरनि भावफोरखौ रावफोरखौ लानानै जेब्ला बिसोरो फैयो अब्ला बाहाय जोङो नुजेननायखौ मोनो बिसोरनि भाव लानानै एक्टिं खालामनायखौ जों नुजेनो आरो बिसोरनि गाबनाय मिनिनायखौ जों बे जौस्राङाव नुनो मोनो बेबायदिनो जोंबो अन्दायगाफोर जेब्ला जोंनि गाव गावनि पापफोरखौ लाखोमाया जासे जेब्ला जों दौरिजों मोजाङै पाप सिमान लायो अब्ला जेब्ला इसोरनि सिगाङाव जोंनि पापफोरखौ अब्ला इसोरनि सिगाङाव जोङो निमाहा लायोब्ला बे पापफोरजों जोङो इसोरनि अनजाग्रा अनजालु अनजालि फिसाफोर जानानै मोनसे सिनायथि इसोरनि अनजाग्रा फिसाफोर होननानै जों सिनायथि होजेनबाय आरो आङो बुंबाय अन्दायगाफोर आङो फोरबोनियाव गावनि आयेन बारसिनायफोरखौ सिमान लानि अन्दायगाफोर जेब्ला जोङो जायनि जिउआ इसोरनि जिउनि दैदेनजानाय जायनि जिउआ इसोरजों लोगोसे थायो बिसोर जेब्लायबो गावनि पापफोरखौ मालाबाबो लाखोमाया मालाबाबो दोनखोमाया इसोरजों दैदेनजानाय मानसिफ्रा गावनि पापफोरखौ दङब्ला बियो अन्दायगाफोर गोसोआव गोजोननाय मोना आं दिनै पाप मावनानै दङ आं दिनै गोरबोनि गथ' बुथारनानै दङ आं दिनै जिनाहारि खालामनानै दङ आं दिनै गाज्रि गाज्रि नाय खोमानानै दङ जेब्ला बे इसोरनि फिसाफोर जाबायब्ला बेखौ बे लाखोमाना दोननो हाया बिनि गोसोआव गोजोननाय मोना जाय पापखौ बे लाखोमादोंब्ला बे सान्थि मोना अन्दायगाफोर जाय नोंनि मोदोमाव सु हाबनानै दंब्ला नोंनि मोदोमा सान्थि मोना सु हाबनानै दंब्ला बेखौ खायख'वागौ मानि बे सुखौ नोङो एरख'वागौ मानि बे सुखौ नोङो अपारेसन खालामागौ मानि अब्ला नोंनि मोदोमा सान्थि मोना बेबायदिनो जिउआवबो जाय पापआ सु बायदि हाबनानै दङब्ला जाय मावनाय पापफ्रा जोंनि गोसो मैखुनखौ दुखु होदोंब्ला बे मालाबाबो सिमान लायाब्ला बिनि जिउआव गोजोननाय मोना जाय इसोरनि जिउजों दैदेनजानाय इसोरा जेब्ला बेनाव फैफिनो गोथार जिउआव बेनाव फैयो अब्ला बे गोसो गाबनो लुबैयो इसोरानो बेखौ थोनो गोथार जिउआव बेखौ थोनो नों गोसो गाब नों पाप सिमान ला नोङो मानसि बुथारबाय जिनाहारि खालामबाय गाज्रि गाज्रि नायखोमाबाय गाज्रि गाज्रि मेसेज गेलेबाय सोरखौबा मोजां मोनखोमाबाय गाज्रि गाज्रि फट' हरबाय गाज्रि गाज्रि पिक्चार हरबाय जायया नोंनि जिउआव इसोरा थाबायब्ला बे नोंखौ थोनगोन आरो जेब्ला इसोरनि जिउ थाबायब्ला नोंगौ आं दिनै बेखौ लानानै गोजोननाय मोनाखै आं बेखौ लानानै जिउआव सान्थि मोनाखै बे जेब्लायबो माबा मोनसे गावनि जिउखौनो गिथाव बाथाव आं लामायाव थांबाय होननानै इसोरा बेखौ मिथिहोयो आं दिनै बेजों जुदि मावनानै दङब्ला दा जुदि थैयोब्ला बिनि जिउआ मा पापनि बिबाना गोथै अन्दायगा रमनि 6 टेस्टफोराव पाप मावब्ला बि बिबाना जादों थैनाय गोथै बिनि बिबाना नरक बेखौ मिथियो अन्दायगाफोर बेनिखायनो जोंनि मावनाय पापफोरखौ मा हिन्दु मा ख्रिस्टान मा बाप्टिस्ट मा लुथारान जेखि धोरोमनि मानसि जा माने जों साफ्रोमबो पापी
बेनिखायनो जोङो पापखौ लानानै दङब्ला अन्धगाफोर बेनिखायनो जोंबो बेबायदि बुंनो हानांगोन आरो आङो बुंबाय आङो फोरबोनि गावनि आयेन बारसिनायफोरखौ सिमान लानि जायफ्रा इसोरनि जिउजों दैदेनजानाय बिसोरजों बुंनो हागोन फै जों इसोरनि खाथियाव गावखौ उन्दै खालामनानै देउरिजों मोजां पाप सिमान लानि अब्ला नोङो आंनि पापनि दायखौ खेमा होगोन सोर बेलाय खेमा होगोना जाय आफा इसोरा सोरजों थानानै देउरिजों थानानै बे जिउल' बेखायनो जेरै अन्धगाफोर पितरनो जेरै जिसुआ बुंदों नों पितर आंनि गिर्जाखौ गोगोम अन्थाइनि सायाव लुगोन अन्धगाफोर जेरै गोथार माथायाव जोंखौ जाय पितरनो बे साबिखौ होलांदों पाप सिखानि ओंथिया जादों साबि अन्धगाफोर नों सोरखौबा बे हायाव मानसि जानानैबो मानसिफ्रा माब्रै बे दौरिया मानसियालाय मारै पाप खमा होनो हागौ होननानै गोबां कुइसन सोङो नाथाय पितरा मानसि पितरनोनो जेरै बे मानसिनोनो जाय जिसुआ जेरै बे पाप सिखानि सोरगोआव थांनायनि अधिकार पापनि गेजेरजों बे सोरगोआव थांनो हाया बेनिखायनो बे दौरिनि एबा बे फादारनि एबा बे पितरनि बे मानसिनि द्वारैनो पापनि अधिकारखौ बेनो होबायब्ला इसोरानो फोरमायना होलाङोब्ला बे दौरिनि गेजेरजोंनो गेदेर सोरगोआव थांनायनि लामाखौ पाप सिखानि गेजेरजों मोननो हायो पाप सिखा साक्रामेन्टखौ जाय जिसुनो फसंलांबाय पितरनि गेजेरजों अन्धगाफोर बेनिखायनो नोङो सोरखौबा हायाव निमाहा होबायब्ला सोरखौ निमाहा मोनबाय बेखायनो जों दौरिफोरजों पाप सिमान लायो बेखायनो जोंखौ जेरै फोरमायदों आयेन बारसिनाय जोङो जेरै दस रोखोमफोरखौ सेफायबाय जिनाहारि दाखालाम जिनाहारि खालामबाय सिखाव दाखाव सिखाव खावबाय मानसि दा बुथार मानसि बुथारबाय थाफि थाला जोङो मोनसे गं सेफायबाय बेबायदिनो जोङो बेफोर गासैबो इसोरनि होनाय आयेनखौ बारसिनायाव जायफ्रा बे गेदेर पाप मावबाय जिउ फोथायनाय पाप बेफोरनिफ्राय जोङो गोसो गाफिनोब्लासो अब्ला इसोरा जोंखौ खेमा होगोन बेखौ लानानै फोरमायदों हालेलुया हालेलुया अन्धगाफोर थानो जानायनि थामबालानि जिउखौ सिरियाव आरोबाव जोंखौ फोरमायबोदों बेनिखायनो नोंसोरो गोसो सोलाय आरो इसोरनियाव गिदिंफिन नोंसोरनि पापफ्रा नागारजानाय बादि अन्धगाफोर जेब्ला जोंखौ फोरमायदों थानो जानाय थामबालानि जिउखौ सिरियाव बेनिखायनो नोंसोर गोसो सोलाय जों गोसो सोलायब्लासो जों पापखौ सिनायनो हागोन बे पाप बे गाज्रि बे इनाय जों बेखौ मोनदांनो हागोन जेब्ला जों गोसो सोलायाब्ला जों बे पापखौनो सिनायनाय नङा सिखाव खावनायखौनो मोजां मोनगोन मानसि बुथारनायखौ मोजां मोनगोन जिनाहारि खालामनायखौनो मोजां मोनगोन नाथाय जेब्ला जों गोसो सोलायब्लासो जों बेखौ पापखौ मुगैनो बे पापनिफ्राय गोजानाव थानो जिउआव जोंखौ इसोरा थोनगोन आरो इसोरनियाव गिदिंफिन जेब्ला जों सैताननि लामाजों दंब्ला पापनि लामाजों दङ पापनि लामाजों दंब्ला सैतानजों दैदेनजादों अब्ला जोङो गोसो गाफिनोब्ला इसोरनाव फैफिननो थिनदों नोंसोरनि पापफ्रा नागारजानाय बादि जेब्ला जोङो बे गोसो गाफिनोब्ला अब्ला इसोरा जोंनि गासै पापफोरखौ निमाहा होगोन दौरिनि गेजेरजों अन्धगाफोर बेनिखायनो जोङो गासै धोरोमनि सुबुं जाया मानो जों बयबो पाप मावो सोरबा बुंनो हागौ नामा आं गोथार बुंनो हागौ नामा आं पाप मावाखै बुंनो हागौ नामा आं जेब्लायबो गोथारैनो जिउ दादों आं इसोरनियाव सानफ्रोमबो बाथ्रा खालामनानै खुलुमो गिर्जायाव थाङो औ जों गिर्जायाव थाङो फैयो नाथाय जों हां मोनफ्रोमबो पाप मावो आगानफ्रोमबो पाप मावो न'नि नांलाय खमलायजों जानाय लोंनायजों नायनायजों आरो बेबायदिनो बोराबनाय खुद्रिनायजों आरो बेबायदिनो इसोरनि दसखौ सेफायनायजों गिदिर एबा उन्दै बेफोरबायदि मावनायजों जों इसोरनिफ्राय गोजानाव दं जेब्ला जोङो गोसो सोलायोब्ला गोसो गाफिनोब्ला जों इसोरनाव फैफिननायखौ फोरमायदों हालेलुया हालेलुया अन्धगाफोर गियान बिजाबनि 10 बालाबनि 23 थिरियाव जोंखौ बे बोसोना मा फोरमायबावदों नाथाय नोङो गासैनिबो सायाव अनख मानोना नों गासैखौबो खालामनो हायो आरो नों सुबुंफोरनि पापफोरखौ नाया बिसोर गोसो सोलायनाय बायदि